welcome back to Dr. Phria Lifestyle आंनि Dr. Priyanka आरो आङो सासे dentist. So नोंथांमोना माब्रै दङ? आङो बिराद गोबावनि उनावहाय दिनैसो आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय because बिराद बिजि शेड्यूल थानायखाय आङो भिडिअसखौहाय कन्टिनिउ खालामनो हायाखै but मेल्ला मानसिफ्रा आंखौ सोंहरदों भिडिअखौ मानो लाबोथाराखसै होननानैहाय but आङो दा ट्राइ खालामगोन कि आङो लोगोसे मालाबा जेब्ला जुदि माबा इनफरमेशन बा माबा आङो शेयार दाख्लै आं मोनसे पोस्ट होनायावहाय मेल्ला मानसिफ्रा जेखौहाय सोंहरदोंमोन दिनै आङो बेखौनो एसे रिप्लाइ होगोन जायफ्रा मा सोंहरदोंमोन सो दिनैहाय आङो आरो माखासे नैबे माखासे मुलिफोर दङ एक्जेक्टलि एक्चुअली बेखौहाय आं एसे नोंथांमोननो दिनैहाय बेखौ खोन्थागोन आरो मानि बियो एसे ओवरअल एसे आङो आइडिया होगोन सो फार्स्टआवहायनो आंखौहाय मेल्ला मानसिफ्रा सोंहरदों थै गनाय ब्लिडिं गाम्स जेखौ होनो gingivitis सो आङो बिनि गासैबो भिडिअसफोरखौहाय आङो बानायजोबखाबाय सो नोंथांमोननो आङो डेसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानैहाय होगोन नोंथांमोना बेखौ थांनानैहाय नायनो हागोन सो बे ब्लिडिं गाम्सआवहायनो आङो मोनसे आरो खोन्थाबावनो नागिरदों कि ब्लिडिं गाम्स जायफ्रा दङब्ला जायफ्रा थै गयो हाथाइ मोदोमनिफ्राय बा हाथाइनिफ्राय बियो मेल्ला रिजन्स दङ माने मेल्ला खारननि थाखाय बियो जायो माखासे टाइमावहाय बियो सिङावनि जेखौ जोङो होनो सिस्टेमिक माने जोंनि सिङावनि हेल्थफोरनि जुदि माबाफोर कन्डिसन दंबा बा माबाफोर भिटामिन्सफोरनि खमबाबो बियो जायो सो बयहाबो माने बयहाबो जानो हागौ डिफारेन्ट फोर रिजन्स थानो हागौ हाथाइ मोदोमनिफ्राय थै ओंखारनाया सो बेखायनो आङो साजेस्ट खालामो कि नोंथांमोना बेखौहाय डेन्टिस्टजों दिन्थिजाहै सो डेन्टिस्टआ बेखौ नायनानैहाय रुल आउट खालामगोन जेनेबा नोंथांमोना मानि थाखाय बियो हाथाइ मोदोमनिफ्राय थैया ओंखारगासिनो दङ सो आरो मिनवाइल जुदि हाथाइ मोदोमनिफ्राय एसेल' थै ओंखारदोंबा माखासे नोंसोरो न'आवहाय जेखौहाय हम रेमेडि बा एसे माबाफोर खालामनो हायो बेनो जाहैबाय नोंथांमोना दै गुदुङावहाय एसे संख्रि लानानैहाय खुगाखौहाय उन्दुनायनि सिगां सुरुबनायाबो बिराद मोजां मोनसे प्रेक्टिस मानोना जे बे संख्रि दङ बे सल्टआ बेयो हाथाइ मोदोमनि बुनायफोरखौ एसेबाबो बियो खम खालामो बेहा मोनसे इनफ्लामेटरि एक्शन दङ जेखौ जोङो जोंनि मेडिकेल टार्म बा डेन्टेल टार्मावहाय बुङो आरो बिदिनो मोनसे आङो सिगांबो खोन्थाखाबाय बेखौ आङो आंनि जे बेजोंल' गाथारगोन बे नङा बाट माने आङो आंनि पेशेन्टफोरखौ मस्टलि नैबे मोनसे दङ जोंना हायरा गाम एस्ट्रिनजेन्ट होननाय माने जुदि हाथाइ मोदोमफोर बुदोंबा बिनिफ्राय थै ओंखारोबा जोङो बेखौहाय मोनसे जोङो बाहायनो हायो हिमालया ब्रेन्डनि बियो हायरा होननाय बेखौहाय बाहायनो हायो आरो ओमफ्राय बिदिनो लोगोसे माखासे दङ जोंहा जेखौहाय होनो क्लर हेक्सिडिन माउथ वाश होनो बेखौहाय बेफोरबायदि माउथ वाशखौ बाहायनो हायो आरो जोंहा गोबां टुथपेस्टफोर दङ बेखौबो एसे नोंथांमोना बाहायनो हायो स' बेफोर माखासे जेखौहाय जोङो जुदि एसेल' ओंखारोबा बेफोरखौ जोङो न'आवहाय इउज खालामनो हायो जुदि बेफोरजोंबो मोजां जायाखैबा नोंथांमोना आङो रेकमेन्ड खालामो डेन्टिस्टफोरजों थांनानैहाय दिन्थिहैजानांगौ आरो नेक्स्टआव सोंहरदों हाथाइ एम्फौ जानाय बा डेन्टेल केरिस बा डेन्टेल केभिटिस जेखौहाय बुङो हाथाइ एम्फौआ आङो बेखौनो नोंथांमोननो बार बुंगासिनो दंखायो कि हाथाइ एम्फौआ जुदि वान्स नोंसिनि हाथाइयावहाय बियो जानो हमबाय बा नोंसोरो जुदि माबा गोसोमफोर नुबाय बियो जेबो मुलिजों बा माबा टुथपेस्टफोरजोंहाय बियो खारा बेखौहाय नोंथांमोना डेन्टिस्टनाव थांनानैहाय बेखौहाय साफा खालामनानै फिलिं बा माबा मोनसे रुट केनाल ट्रिटमेन्ट बेखौहाय खालामखानांगोन बियो जास्ट माने मेडिसिनजों बियो मालाबाबो गाया बिकज बे मोनसे बेक्टेरियेल इनफेक्शनसो आरो खेबसे हाथायावहाय एम्फौ नांबाथाय बियो बारायलांगोनल' बियो आरो माने बियो आरो मोजां जाफिना मुलिजोंहाय स' नोंथांमोना बेखौ डेन्टिस्टनाव थांनानैहाय फिलिं बा रुट केनाल ट्रिटमेन्ट नोंसोरो लानांगोन स' जोङो जुदि हाथाइ एम्फौखौहाय एभयड खालामनोबा बा हाथाइ एम्फौआ माने जुदि जाया माने प्रिभेन्ट खालामनोबा जोङो मोनसे टुथपेस्ट इउज खालामनांगौ बेनो जाहैबाय जे टुथपेस्टआवहाय जोंहा दङ फ्ल'राइड होननाय आरो बे फ्ल'राइडनि बारै आङो नेक्स्टआवहाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायगोन फ्ल'राइडनि बारैहाय एसे मिथिनांगौआ दङ बाट जोङो मोनसे फ्ल'रिडेटेड टुथपेस्ट जोङो बाहायनो हायो आङो मोनसे बे मोनसे दङ जोंहा
vantage होननाय हो बेयो जाहैबाय डक्टर रेड्डिसनि बेखौहाय आं मानो दिन्थिदों बिकज बेखौहाय आङो पार्सनेलि आङो माने इउज खालामो आरो आंनि फेमिलियावहायबो आङो इउज खालामो स' मोजां माने मोजां आरो बियो बेखौहाय बाहायनो हायो एखायनोसो आङो नोंथांमोननो खोन्थादों स' बेयावहाय माने आरो माखासे प्रपार्टिस मा माने माखासे मा आरो दंबावो बेनो जाहैबाय बियो फार्स्ट एन्ड फरमस्ट बियो सुगार फ्रि होनोबा जायफ्रा दा डायेबेटिस बा सुगार बेमार गोनांफ्रा दानि टाइमावहाय जोंहा सुगाराबो बिराद पेशेन्टफोरनाव दङसै थ' बेफोर सुगार गोनां पेशेन्टफ्रा बेफोरखौ बाहायनो हागोन आरो आं सिगांनो होनखादों डायेबेटिस बा सुगार गोनांफोरना हाथाइ प्रब्लेम बिराद जायो स' नोंथांमोना सोरबा जुदि डायेबेटिक पेशेन्ट दङबा न'खरावहाय होमबा बे टुथपेस्टखौहाय इउज खालामनो हागोन स' बिदिनो बेवहाय फ्ल'राइडबो दङ आरो बियो गाम्स बा हाथाइ एम्फौ माने हाथाइ मोदोमफोरखौबो बियो गोख्रों दोनो स्ट्रं दोनो आरो बेखौहाय माने डेइलि इउज खालामनो हायो गासिबो हाथाइ मिजुनाय मानाय बेफोर गासैयावहायबो बियो थांजोबो स' बेफोरखौ माखासे जोङो खालामनो हायो आरो जोङो जेब्लायबो जोंनि खुगाखौ जोङो साफा लाखिनांगौ बेनो मेइन खुगाखौ साफा लाखिनायानो जोंना फार्स्ट स्टेप होमबानो जोंना हाथाइ एम्फौफ्राबो जानाय नङा बाट वान्स जुदि हाथाइ एम्फौ जाबायबा बेखौहाय डेन्टिस्टनाव थांनानैहाय ट्रिटमेन्ट खालामनांगौ नैबे आं जे मोनसे पिक्चार होदों बियो सासे आंनि पेशेन्टनिमोन बेना बे जाहैबाय भिटामिन डेफिसियेन्सि होनोबा माखासे बा आयरन डेफिसियेन्सि आयरन खमनि थाखाय हाथाइ मोदोमनिफ्राय बियो थै ओंखारबाय थायो स' बेबायदि बेना बियो बिदि ब्लिडिं जाबाय थायो स' बिदिनो मेरला मानसिफोरना दस्रा रिजन बा खारन थायो हाथाइ मोदोमनिफ्राय थै ओंखारनाया स' बेखायनो आङो रेकमेन्ड खालामो नोंथांमोना डेन्टिस्टफोरजों नायजानानैहाय बेखौहाय ट्रिट खालामनानै लानाया आरो स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो आङो हाजासे ट्राइ खालामगोन भिडिअखौ रेगुलारलि लाबोबाय थानाय जानो हागौ एसे लेट जाबाबो बाट आङो ट्राइ खालामगोन कि आङो कन्टिनिउ भिडिअखौहाय लाबोबाय थानायनि आरो नोंथांमोना एसेग्राब सोंहरदों आरो आंनि भिडिअसखौहाय नायबाय थादों स' बिदिनो नायलांबाय थादो आरो भिडिअसखौ शेयार खालामनानै होदो ताकि जोंनि गेजेरावहाय हाथाइनि प्रब्लेम्सफोरनि एवेरनेसा एसे बाङो स' एसेनोसै दिनैनि भिडिअआ आंनि नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन टिल देन किप योर टिप